खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। मिजिं थियो नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोबगोन होनना। दिनै 22 एप्रिल 2026 एबा 7 बैसाग दान 1432 मायथाइनि बुधबार बाराय। गिबि राशि महरै मेष राशि। बरादा हेफाजाब होगोन। दिनै साना सान्थि बारलांगोन। जायखिजाया खामानियाव बिबानगिरिफोरजों बाख्नायजागोन। साननो हानाय गोहोआ बारायगोन। गोदान प्रजेक्टआ जागायजागोन। खायसे गोजाम जेंनाफोरा जोबस्रांगोन। हाखु दाखुयै फैसा सोसननाया मोजां नङा। साननि जागायजेननायाव सावस्रि फारसे गाज्रि मोनदांनो हागौ। अब्लाबो गोसोनि फोथायनायजों मोजाङाव फैगोन। नखर संसाराव सुख सान्थि जानानै बारलांगोन। आंगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दिनैनि सानखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय गोनांथि जानाय सुबुंफोरनो दान होयोब्ला मोजां। नोंथांमोननि राशिनि दिनैनि राहुकाल समा जादों बेलासिनि 12:57 निफ्राय 2:26 सिम। बे समाव जायखिजाया खामानि मावनायनि सिगां सांग्रां थानाया मोजां। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो खोला। वृषभ राशि। आइजोफोरा नखराव गोरोबलायना सम हगारहरनो हागोन। हौवा हिन्जावनि गेजेराव अनज्लायनाय बांगोन। सोमोन्दोआ गोरा जागोन। खामानि फारसे सोलायनाय लाबोनो हागोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। थाबथानाय खामानि जागायजागोन। धोन लाभ खालामनो हागोन। खरसा फारसे नोजोर होनायनि गोनांथि। सावस्रिया गोग्गोयै बारलांगोन। नाथाय थांलाय फैलाय बाङोब्ला मेंग्लिनाय मोनखांगोन। गोसोनि फोथायनाय बांहोनाया मोजां। एना एनि सुस्रांनो नाजानाया गोनांथि। नोंथांमोननि राशिनि दिनैनि राहुकाल समा जादों बेलासिनि 12:38 निफ्राय 2:14 सिम। बे समाव जेबो गोदान खामानि जागायनाया मोजां नङा। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो क्रिम गाब आरो अनजिमाया जादों 7 आरो 2 आरो खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा। मिथुन राशि। दिनै साना गाब गोनां जानानै बारलांगोन। खामानि थिलियाव सिनियरफोरनि मोजां बोसोन मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां डिल मोननो हागोन। जायफोरा अनलाइन खामानि मावो बिथांमोननि थाखायबो दिनै मुलाम्फा मोनगोन। थासारिया जोबोर मोजां बारलांगोन। धोन बांनायनि जग दङ। मोजां मोनलायनायाव सोमोन्दोआ गोरा जागोन। गोबाव समनिफ्राय जानाय सावस्रिनि जेंनाया खास्रांगोन। खामानिनि नारसिनथाया बांनो हागौ। जायनि थाखाय देहायाव मेंग्लिनाय सोमजिगोन। बांद्राय खरसानिफ्राय सांग्रां थानाया मोजां। गोजाम लोगोनि आगाना गोसोखौ गोजोन होगोन। सावस्रिया गोबां खामानिनि थाखाय मेंग्लिखांनाय मोनखांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब, गोथां आरो गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 2, 5, 8 आरो 9। नोंथांमोननि दिनैनि गाज्रि सम एबा राहुकाल समा जादों बेलासिनि 12:38 निफ्राय 2:14 सिम। बे समाव जेबो गोदान खामानि जागायनाया मोजां नङा। कर्कट राशि। दिनैनि साना गाब गोनां जानायजों लोगोसे सुख सान्थियै बारलांगोन। दिननि जागायनाय समनिफ्रायनो मोजां खौरां खोनानो हागौ। जायनि थाखाय नोंथांमोना गोजोननाय मोनखांगोन। गुबुनखौ मदद होनानै गोजोनगोन। गुबुननि जेंना जेंसि बोस्रांनो थांनायाव गावनि सांग्रांथिखौ लाखिनाया गोनांथि। लोगोफोरजों बेरायग्लांनानै सम हगार हरनो हागोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। केरियार फारसे गोसो होसारनाया मोजां। खरसाया बांनो हागौ। सावस्रि फारसे समानैनो बारलांगोन। साननि खावसे समनि उनाव मोजां खौरांफोरा फैनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो नोंथांनि राहुकालनि समा जादों बेलासिनि 3:32 निफ्राय मोनाबिलिनि 5:09 सिम।
बै समाव गोदान खामानि जागायनाया मोजां नङा। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों केसारिया आरो गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 2। सिंह राशि। दिनै नोंथांमोननि गोसोआव फोथायनाय बांगोन। गावबा गावनि खामानिखौ लाना रोखायै जागोन। गोदान सिमां मिजिंजों खामानिफोरा जागायजागोन। गोख्रों मेलेमजों सान्थौफोरा सोरजिजागोन जाय इयुनाव फिथाइ थायहोगोन। समाजाव मान बारायहोनो हागोन। फालांगियाव गोदान लामा गेवगोन। सोमोन्दोआ रैरुब जागोन। सावस्रिया मोजां गाज्रि समानैनो बारलांगोन। खस्थ'आ बांगोन, नाथाय फिथाइया खम थायनो हागौ। खरसा फारसे बांनायखौ नुनो मोनगोन। धोन लाभ मोननो हागोन। सोमोन्दोआ गोदै मिलौदो महर मोनगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा सानजा आरो नोंथांमोननि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 12:20 1:50 नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों सना गाब आरो गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 1, 7 आरो 2। कन्या राशि। दिनैनि सानाव बरादा हेफाजाब होगोन। केरियार फारसे गोदै फिथाइ थायनायनि जग दङ। मावनो गोनां बिबाना बांनो हागौ। जायफोरा खामानि गैजायाजासे जब एबा प्रजेक्टनि गोनांथि बिथांमोना मोनफुंनो हागौ। मोजां मोनलायनायफोरजों सोमोन्दोआ रंजा खुसियै बारलांगोन। थासारिजों लोगोसे दिना मोजाङैनो थांगोन। जायखिजाया खामानि फारसे धैर्य लाखिना मावलांनायनि गोनांथि। गुबुननि थिरांथाखौ मोनथिनो सोलो बांगोन। साननाय हनायफोरा थि रोखोमै बारलांगोन। सावस्रियाव मेंग्लिनाय मोनखांनो हागौ। नोंथांनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। नोंथांमोननि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 12:57 2:26 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोमो। खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 2। तुला राशि। दिनै साना मोजां गाज्रि मोन्नैनिबो बिथिंजों बारलांगोन। नखराव बिदा फंबायजों बेले बेजे बारगलांनो हागौ, जायनि थाखाय नोंथांमोना थि लामा संनो हागोन। गोदान सिमां मिजिंफ्रा सुजुजागोन। बांद्राय रंजा खुसि खालामनाया गाहाम नङा, नङाब्ला सोमोन्दोआ गाज्रि जालायनो हागौ। दिननि जोबनायाव गावखौ खाफाल गोनां साननाय मोनखांगोन। गोनांथि खामानिफोरा फुरा जाफुंगोन। गावबा गावनि इमेजखौ लाखिनो हागोन। खरसा फारसे सांग्रांथि थानाया मोजां। सावस्रियाव फिसा फिसौ जेंना मोनखांनो हागौ। नोंथांमोननि राशिनि राहुकाला जादों बेलासिनि 3:32 5:09 आरो खाफाल गोनां गाबा जादों निलास्रो आरो गुफुर। खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां दिगा जादों साहा सानजा। वृश्चिक राशि। दिनै साना गाब गोनां जानानै बारलांगोन। केरियार फारसे जौगानाय मोनगोन। साननाय हनायखौ थि रोखोमै लाखिलांनाया मोजां। खामानियाव जाफुंसार मोनगोन। खरसाया बांनो हागौ। खुगा फारसे हमथाना सोलिलांनाया मोजां, नङाब्ला नखराव दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। सावस्रिया सोलायनाय फैगोन। नोंथांनि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों बेलासिनि 12:20 1:52 आरो खाफाल गोनां दिगा जादों खोला। खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब आरो निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 9, 3 आरो 8। धनु राशि। दिनै खस्थ'नि फिथाइ थायगोन। गोसोनि साननाय हास्थायनाय आबुं महर मोनखांगोन। मोजां मोनलायनायाव मिलौदो महर मोनखांगोन। नखराव अनज्लायनाय बांगोन। आंगोफोरनि सहाय मोननो हागोन। सावस्रिया गोग्गोयै बारलांगोन। हाखु दाखुयै अहंकार जानायनिफ्राय गावखौ रैखा खालामनाया मोजां। सोरबा सोलो गोनां सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ। खामानिनि थाखाय साननाय हनाया गोबौ महर मोनखांगोन। धोन बांहोनो हागोन। सावस्रियाव बोथोरनि थाखाय जेंना सोमजिखांनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा सानजा आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 3, 5, 6 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो खमला गाब। नोंथांमोननि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों बेलासिनि 12:30 2:14 मकर राशि।
खस्थ' खालामनायनि गोदै फिथाइ थायगोन। गावबा गावनि खामानिखौ लाना थि गोसो जगोन। खम खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो गिदिर फिथाइ थायगोन। जिउनि लोगोनि आबुं हेफाजाब मोननो हागोन। केरियार फारसे एसे एनै साननो गोनां जानो हागौ। थासारिया गोग्गोयै बारलांगोन। सोमोन्दोआ गोदै जागोन। हाखु दाखुयै खामानिखौ मावनायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 2, 7, 8 आरो 9 आरो खाफाल गोनां दिगा जादों खोला। नोंथांमोननि राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों बेलासिनि 12:20 निफ्राय 1:58 कुम्भ राशि। दिनै साना गाब गोनां जानानै फैगोन। गोजाम लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। खायसे गोजाम खोथाफोरा गोसोखौ दुखु मोनखांहोनो हागौ। बे बिथिङाव सोलिबाय थानाय समखौ गोसो होनाया गोनांथि। थासारिया गोरायैनो बारलांगोन। सावस्रिया बोथोराव गोरोबफानो गोब्राबथि मोनगोन। नोंथांनि राशिनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 4। नोंथांमोननि राशियाव नांनाय दिनैनि राहुकालनि समा जादों बेलासिनि 12:19 निफ्राय 1:57 मीन राशि। खरसाया बांनो हागौ। सम आरो धोन बे मोन्नैबो बिथिङाव सानै हयै बाहायनाया मोजां। रंजा खुसियै सम हगार हरनो हागोन। केरियारजों सोमोन्दो थानाय मोजां खौरां मोननो हागोन। जिउनि लोगोजों गोरोबलायना मोजां थांखिफोरा सुजुजागोन। सावस्रिया मोजाङैनो बारलांगोन। खायसे नारसिनथाया गोसोखौ लोरबां खालामनो हागौ। गावबा गावनि खुगाखौ सामलायनायनि गोनांथि। नोंथांनि राशिनि खाफाल गोनां दिगा जादों साहा सानजा आरो खाफाल गोनां गाबा जादों लैथो गाब आरो गोथां। खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 7 आरो 12 आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि राशियाव नांनाय दिनैनि राहुकालनि समा बेलासिनि 12:00 निफ्राय 1:30 लोगोफोर, जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ गोसो गोथारै नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव।